महनपुर आनसलिक रंजालि बैसागु आफाद बे आफादनि दैदेननायाव दिनै 46थि रंजालि बैसागु दिनै गेवलां जि माने बादायलायनाय बेखौ हाबाफारि बिथांमोना लादों आरो बे हाबाफारियाव साननैनि हाबाफारि जिहेतु दिनै माने मोसौ थुखैनाय बैसागु हिसाबै मोसौ थुखैनाय दिनै माने जागायदों आरो गाबोन 1 बैसाग गाबोन नैथि सान एबा गाबोन जोबथा सान आरो बे रंजालि बैसागु आफादा महनपुर हिसाबै थांनाय 46 माने बोसोरनि सिगां जिहेतु जाय बिथांमोनहा बे समाव दैदेनगिरिमोन बिथांमोनहा बै समाव एरियाखौ लानानै मोनसे सिन्था खालामदोंमोन सानखांदोंमोन जिहेतु जोंनि गेजेराव गामि गामि हिसाबै बैसागु जुदि खुङोब्ला बेयाव मोनसे नेम निथिनि बारा लोंनाय जानाय बा जेराव मोनो बेयावनो माने गोलैलाबायनानै थानाय बा मोखांफोराव हांगार फुननाय खुनु डिसिप्लिन गैया गाननाय जोमनाय थिग नङा मुं नङा बेबायदि लामा सामा माने गोलैलाबाय थानाय बेफोरखौ नुनानै बै समाव बिथांमोना 46थि बोसोरनि सिगां बे सानखांनानै नैबे आफादखौ लाबोदों आरो माने महनपुर दख'रा आनसलिक हिसाबै रंजालि बैसागु फालिनायसो दा थांनाय 46 बोसोराव बे खोब मोजां जादों आरो दिनै नुदों जे महनपुर दख'रा हिसाबै प्राय 6-7टा गामिया बेवहाय ज' जाफैयो आरो बोसोरफ्रोमबो बेयाव साननै बा सानथाम बेबायदि हाबाफारि लानानै मोजाङै बयनिबो अननाय रायजो राजाफोरनि सहाय मदद जि एसे एनै माने रायजोफ्रा थाखा फैसा जानाय लोंनाय जि एसे एनै सहाय हरो बेखौ लानानैनो बे माने रंजालि बैसागु फालिबाय थादों आरो बेवहाय खोब डिसिप्लिन भाबै जायो आरो बेयाव राव हारिमु माने मोसानाय मेथाइ खननाय गाननाय जोमनाय बिनि बादायलायनाय जायो दामनाय देनाय बादायलायनाय जायो आरो मोजां मोनसे परिबेकनि गेजेराव बे जालांदों आरो ओंखायनो बेखौ नुनानै खोब मोजां जादों होननानै जोङो बुंनो हायो आरो खोब डिसिप्लिन जादों आरो बेखौ नुनानै गुबुन गुबुन माने एरियाफ्रावबो दिनै बे जौस्राङाव लाबोदों माने जौस्रां हिसाबै एरिया हिसाबै खुंनाया जों मिथिनायाव बर' हिसाबै बे महनपुरानो गिबि आरो बे महनपुरानो गिबि बेनिफ्राय बिनि उनफ्रावहाय गामि गामियाव दङमोनब्लाबो दिनै फ्राय जौस्राङाव दिनै फैजोब्बाय ओंखायनो जिहेतु जोङो जोंनि राव हारिमुखौ लानानै जों जिहेतु रंजायो आरो बेवहाय रंजानायजों लोगोसे जोंनि जाखांफुनाय सेंग्रा सिख्ला बिथांमोनहाबो मोसानाय मेथाइ खननाय बेखौ माने राव हारिमुखौ लाखिनायाव जथेस्थ'खै इनकारेज मोनो आरो माने एरियायाव मोनसे खौसेथि फैयो आरो एरियायाव मोनसे सिनायलायनाय फैयो अनलायनाय फैयो ओंखायनो खोब मोजां जादों आरो बिनि दिनैहाय सेथि साननि बेखेवगिरि हिसाबै आङो गोजोननाय अननाय मोजां मोननाय आरो साफ्रोमनिसिम आङो हामलायनाय हरदों फैबाय थानाय दिनाव जाहाथे गासैनिबो जिउआव जाहाथे मोजाङै जाथों न'खराव जाहाथे मोजां अनलायनाय थाथों आफा अबंलावरिया जाहाथे जोंनियाव मोजां देहा मोजां गियान मोजां साननाय हनाय आरो मोजां मावनो थाखाय जाहाथे जोंनाव गियान बुद्धि जाहाथे हरो आरो जाहाथे जोङो राव हारिमुखौ लाखिलांनायाव बयबो जाहाथे सहाय मदद खालामो थांनाय दिनफोराव जोंखौ जेरेखम दैदेनबोबाय ओंखायनो फैबाय थानाय दिनावबो जाहाथे आफा इसोरनि अननायजोंनो जोङो जाहाथे खौसेथियै बेखौ फालिलांबाय थानो हायो बिनि थाखाय आङो बे माने रंजालि बैसागु खुंग्रा आफादनि दारा बे दख'रानि जेसेबांखिनि बैसागु मोजां मोनग्रा मोसाग्रा दङ बा राव हारिमुखौ लाखिग्रा मोजां मोनग्रा दं बिथांमोननिसिम आं हामलायनाय हरदों लोगोसे दुलाराय बर' माहारिनिसिम जाहाथे आङो खावलायहरदों जे जोङो बेबायदि आरो जोंनि फोरबोफोरखौ जाहाथे मोजाङै अनलायनायनि गेजेरजों जाहाथे जोङो मोजाङै मोजां माने फालिलांनायजों लोगोसे जोङो हारि हिसाबै जाहाथे जों थांना थानो हायो बेनि थाखाय माने गासैनिसिमबो माने जाहाथे इनकारेज मोनो बेखौ बिनि थाखाय आङो माने हामलायनाय हरबाय आरो आच्छा दख'रा आनसलिक लेभेलफ्राव बेफोरखौ गाजा गोमजायै खुंनाय जायो गुबुन गुबुन गामिनि जथायै लोगो नांनानै नाथाय आथिखालाव गामि गफा गफा गावस्रानानै खुंफिननायखौ नुनो मोननाय जादों बेनि बेलायाव मा फोरमायो दा मोनसे समाव जोङो जे दिनैनिफ्राय 46 बोसोरनि सिगां जि दख'रा हिसाबै जोङो माने खुङाखैमोन
बै समाव गामि हिसाबै मानसिफोरा मोनसे माने डिसिप्लिनाव बैसागु जानायखौ जों नुनो मोनाखैमोन। दा बेबायदि माने नुयैनि खारनावनो बे ओनसोलनि जायफ्रा गोरों गोरा बै समाव बे रंजालि बैसागु जायफ्रा सानखांनाय माने दानानै गालांबाय बिथांमोननि बिहोमानि दारैनो जों दिनै दुलाराय बे माने महनपुर दख'रा हिसाबै जों रंजालि बैसागु माने आफादा जि खुंबाय थादों बेयाव खौसेयै गासैबो बेयाव ज' जाफैदों आरो खुंबोबाय थादों। नाथाय बिनि गेजेरावनो गामि गामि जुदि खुङोब्ला माने जोंनि गेजेराव बे डिसिप्लिना थानाय नङा, जोंनि गेजेराव माने गावस्रालायनाय फैगोन आरो बेयो जोंनि गेजेराव मोनसे बादायनाय बा दानि जि जौगानाय जि राव हारिमुखौ लानानै जों जेरखम थांना थानो नागिरदों बेवहाय माने एसे आद्रा जागोन आरो जोंनियाव खौसेथिया थानाय नङा, अनलायनाया थानाय नङा। मानो होननांगौ बे महनपुर दख'रा रंजालि बैसागु हिसाबै बेयाव माने जोंहा बेयाव गासैबो बे एरियानि जेसेबांखिनि बर'फोर दङ गासैबो माने रंजालि बैसागु माने फालिग्राफोर दङ, बैसागु फालिग्रा गासैबो बेयाव ज' जानानै बेयाव खुंफैयो आरो ओंखायनो बेवहाय खुनु गावस्रानाय जाहाथे लाबोआ बा गामि हिसाबै जाहाथे खुङा। गामि हिसाबै खुङोबा जोंनि गेजेराव गावस्रानाय फैगोन आरो होमबाना जोंनि गेजेराव इनडिसिप्लिना जाहैनो हागौ आरो। महनपुर आन्चलिक रंजालि बैसागु खुंथाय आफादा दिनै फैयै फैयै 46 बोसोराव आगान सुरफैबाय। बेनिनो जों दिनै 5 जेनेरेसननि दैदेनगिरि होनना बुंनांगोन। दा बे समाव जों खावलायगोन आरो साननैनि गाजा गोमजा हाबाफारिजों दिनैनि बे हाबाफारिखौ खुंदों जोङो। दा दिनै सेथि हाबाफारि हिसाबै फुंनिफ्राय जोंहा फुंनि समाव मोसौ थुखैनाय हाबाफारि आरो नैथियाव जोंहा खुंखा जानाय हाबाफारि आरो दा फैयै फैयै जोंहा बेलासि समाव जोंनि बिभिन्न खेथ्रआव जेनेबा उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै बा बोराय बुरैखौ लानानै आरो सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौ लानानै गोबां बिथिङाव जों बादायलायनाय हाबाफारि जों लादों इतिमध्य। आरो गाबोननि हाबाफारि महरै जोंहा गेवलां मोसानाय दङ, बोराय बुरै दोलो सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गथ' गथाय गासैबो गेवलां मोसानाय हाबाफारि दङ आरो बेजों लोगोसे जोंहा आइजो मोसानाय बादायनाय दङ। दा बेनिनो बे हाबाफारियाव जों प्रग्रामाव सेबखांनानै सिगाङाव बे 46 बोसोराव सिगांनि बिबानगिरिफ्रा जिखिनि थांनानै दङ आरो जिखिनि थांनानै गैला बिथांमोनखौ जों गासैखौबो जों हांख्रायदों जाहाथे गाबोननि बे गेवलां बान्था राननाय हाबाफारियाव जाहाथे बयबो सिगांनि आगुनि बिबानगिरिफ्रा दोलै नोगोरै नुजाथिफैयो। बेखौनो जों प्रग्रामनि गेजेरजों आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायबाय जाहाथे बर'नि बे आगोमा रंजालि बैसागु फोरबोखौ जाहाथे अखल जोंनि हालामल' नङा दुनियानि गासैबो बर'फ्रा जाहाथे गोबां बर'नि मोसानाय मुसुरनाय हाबाफारिनि गेजेरजों जाहाथे बैसागु फोरबोखौ जों गाजा गोमजायै लाखिगोन। आं बेखौनो नोंथांमोननि मिडिया चेनेलनि गेजेरजों आं बयखौबो खावलायनाय जाबाय। नंगौ, जौसाङाव गोदो गोदाय आबै आबौनि दिनाव जोङो गामि गामि नुयोमोन, गामि गामि मागिनाय, गामि गामि लोंला जाला बिदिनो लामा दफायाव बिदिनो मागिनाय, गारि गुरा थांनायफोरखौ हमथानाय, कालेक्सन खालामनाय, बिदिनो गामियाव मोनसे रोखोमसो जायामोन आरो गथ'फ्रा गथ' एक्सट्रा, सेंग्राफ्रा सेंग्रा एक्सट्रा, सिख्लाफ्रा सिख्ला, बोराय बुरैफ्रा एक्सट्रा बिदिनो मागिनाय जायोमोन, बिदिनो लोंनाय जानाय जायोमोन। दा बे बुस्थुखौ जों रोखोमसे खालामनो थाखायनो जोंनि महनपुर हालामाव जों जौसाङाव लाबोनाय जाबाय। सिगां बेखौ जों ज' रायलायनायनि गेजेरजों जोङो गामि गामि जयैनो जों खुंदोंमोन। लासैनो बेखौ जों रोखोमसे हिसाबै जों जौसाङाव लाबोनो हाबाय। दा सिगांनि आगुनि बिबानगिरिफोरखौ आं साबायखर होनो सानो। बिथांमोननि नारा नाथा नाजानायनि गेजेरजोंनो दिनैसिम 46 बोसोराव आगान सुरफैबाय जोंनि महनपुर आन्चलिक रंजालि बैसागु आफादा आरो लोगोसेयैनो जों दानि बे परिबेखौ जों 5 जेनेरेसनाव जों मोननो हाबाय आरो बेखौनो आं सिगांनि आगुनि बिबानगिरिफोरखौ आं साबायखर बावगोन जाहाथे बिथांमोननि गोब्राब नाजानायनि गेजेरजोंनो दानि उन जोलैनि गथ'फ्रा दिनैनि बे जौसाङाव जों गोबां बिभिन्न प्रकारै जों मोसानाय आयदाफोराव जों बाहागो लानो हाबाय। दा उन्दै उन्दै गथ'फोरखौ जों जौसाङाव गाखोहोनो हाबाय, बिसोरनि पार्सनेलिटि डेभेलपमेन्ट, गावनि मोसानाय, गावनि गोबां खेथ्रआव जों गावनि गायथियाव गाव गसंहोनाय बे हाबाफारिखौ जों लाबोबाय थादों आरो आफाद हिसाबै उननि समावबो जों लालांबाय थागोन।